गिबिसिनथारावहाय नोंथां आरो नोंथांनि चेनेल नायग्रा साफ्रोमखौबो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम आरो मेम्बार अर्गानाइजेशन इन्टारनेशनेल लेन्ड क'आलिशननिफ्राय जानानै आं साफ्रोमनोबो साबायखरखौ बावहरो। नोंथां सोंनाय बायदि दिनैहाय आङो बनसुनि ब्रैथि फाउन्डेसन डे हिसाबैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि हाबाफारि बेवहाय बे चेम्बारावहाय आंखौहाय आलासि महरै लिंहरदों आरो बेवहाय आं दिनै फैनानैहाय जोबोद मोजां मोनदों आरो माखासे खोथाखौ आं दिनै शेयार खालामनो मोननानै गावखौनो बोरगोनां होननानै आं सानो आरो आं आसा खालामो बेबायदिनो जे बनसुनि जेनाखि थांखि जेनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमां जेनाखि सेपारेट बड'लेण्ड स्टेट जायानाखि दिल्लीयाव बे थार्ड बड' पिस एकर्डनि दारै फुल स्टप जानानै दंमोन बेखौ जे बनसुजों लोगोसे अल बड' एक्स भलुन्टियार फर्सआ जे बर'फ्रा जे बे थार्ड बड' पिस एकर्डजों सेटिसफाइड जायाखै होननानैहाय जेनाखि फुल स्टप खालामनानै गारबोनाय बेखौ जे बोखारनानै दिनैहाय बर'खौनो बड'लेण्डखौ नांथारगौ होननानैहाय जेनाखि मोनसे आन्दलन दिल्लीयाव धरना हैनानैहाय भारत सरकार आसाम सरकार आरो भारतनि गासैबो रायजो राजाफोरनो मिथिनो हाबाय बिनि थाखाय आङो जोबोद हामबाय होनदों। मोननै चेनेलसिम सिगाङावनो हामलायनाय थाबाय लोगोसे दिनै जे बनसुनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि फाउन्डेसन डे बेवहाय बिथांमोनहा जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि जानानै जोंखौ जे लेंहरदों बेवहाय आं नुजाफैनो हानानै आंखौनो खोब मोजां मोनदों भाग्य गोनां मोनदों। बिथांमोना जाहाथे गावसिनि थांखि बायदियै इयुनाव जे बड'फानि बोसोनखौ लानानै जे दा आवगायगासिनो दङ सेपारेट बड'लेण्ड बिनायाव बिथांमोना आवगायबोगासिनो दङ। आं जोंनि अर्गेनाइजेसननि जानानै बिथांमोनखौ खोब बाख्नायदों आरो फिउचाराव बिथांमोनजों ज'यैनो बड'लेण्ड आन्दलनाव देहायै बा मरेलैब्लाबो देहायैब्लाबो बिथांमोनखौ सापर्ट होलांगोन होननानै आङो जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जानानै आङो जोंनि लोगोफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा गासिबो ज'यैनो बिथांमोनखौ हेफाजाब होलांबाय थागोन रायजो बिनायाव थाबैनो जोंनि रायजो बिनाया बड'लेण्ड स्टेटहुड बे बिनाया थाबैनो जाफुंगोन होननानै आंहा आसा दङ। आं बेखिनिखौनो आरो बिथांमोननिसिम आंखौ बे बाहागो लाफैनायनि खाबु होदों आं बेखिनिखौनो बुंनानै बिथांमोनखौ थेंक्स बावहरबाय। नंगौ जोंनि आगु जाय बिथां जोङो जोंब्लाव दा होननानै बुङोमोन बिथांमोन थांनाय दिनैनि बारायावनो 22 फेब्रुवारियाव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। दा बेखौनो जोङो दहाय फुंनि गेजेराव बिथांनिनो गोसोखां जोङो फालिदोंमोन। ओमफ्राय बे जोबनायनि उनावनो जोङो नैबे बनसुनि बिथांमोननि हाबाफारियाव बिथांमोननि मेलाव जों बाहागो लाफैदों। बाथ्राया बेनो बिथां दलिन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव खेबथाम जोङो दिल्लीयाव थांदों। दिल्लीयाव थांनानै इउनियन मिनिस्टार रुरेल आरो ल' मिनिस्टार ट्राइबेल मिनिस्टार आरो ल' मिनिस्टार बिथांमोनखौ लोगो हमदों आरो प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु मेदामखौबो लोगो हमदों। दा बाथ्राया बेनो माने जोंनि मेम'रेन्डामा दिल्लीसिम आवगायनानै दङ हम सेक्रेटारियेट लेभेलसिम सहैनानै दङ। दा जोङो बुंनो थाङोब्ला सानसुमा खुंगुर बसुमतारी लिडिंआव जोङो आवगायबाय थादोंमोन आरो बिथांखौनो लानानै जोङो आवगायबाय थागोन खौसेयैनो। दा बे लेभेलसिम आवगायनानै दङ आरो आं बेखिनिखौनो बुंबाय। लोगोसे जोंनि दानि जि पजिसनाव जोङो एवारनेस प्रग्राम लाबाय थादों बे जिनिसा आवगायबाय थागोन। नेक्स्ट माबायाव सप्ताहालागै जोङो बाक्सायाव एसे
एवारनेस प्रग्राम लानो नागिरदों दा बेवहाय जों कन्टेक्ट जागासिनो दङ जिखुनु हानायखिनिखौ जोङो थाबैनो एवारनेस प्रग्रामखौ लालांबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाहैबाय